बाक्सायाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल राजखान्थि हान्जानि आखाइ गोरोबहोनाय हाबाफारि सामलायदों। बिटिसिनि गाहाय दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि दोलोनि बिजाथिफोरखौ फोसावबाय। इरिगेशन बिफाननि एमसिएलए राजीव कुमार ब्रह्म बिथाङा नटिफिकेशन होखांनायनि उनावनो गावखौ देरहासार जागोन होननानै फोरमायथिदों। यूपीपीएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमद बरा माखासे खोथाफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावथिदों। बयबो राजखान्थि दोलोआनो गावबा गावनि दोलोनि जानानै गेलेगोन, अदेबानि बीजेपी राजखान्थि दोलोआबो माखासे राजखान्थि गोरोबथाय दंब्लाबो गाव हारसिङैनो गेलेगोन, बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बरआ। चिरां डिस्ट्रिक्ट कमिटिनि बानजायनायाव यूपीपीएलआव आखाइ गोरोबहोनाय मेल सामलायदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैनायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो दिनैनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरा। दानि फैदों आबुं रादाबाव। बाक्सायाव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल राजखान्थि हान्जानि आखाइ गोरोबहोनाय हाबाफारि सामलायदों। थांनाय 15 मार्च खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय माइनाव बाजारनि गेलेग्रा फोथाराव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि जयनिं सेरेमनि हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। खौरां बिजोंनि गेजेरजों गबिन्द बसुमतारिया हाग्रामा महिलारिखौ सोंखारियो। 17 बोसोर बीपीएफ सोरखारा बीटीसीखौ सालायनायाव जाय जाख्लनाय सोमजिदों बेनि हेंथायै यूपीपीएल राजखान्थि हान्जाया बिसायख'थियाव बीपीएफजों दावहा नांनो थाखाय ओंखारबोदों होननानै बुंथिदों एनडीएबीपीनि गबिन्द बसुमतारिया। 17 बोसोर बीपीएफ सासन खालामनायनि उनाव बीटीसी ओनसोलाव जिहेतु जौगानायबो जायाखै, दुर्नीतिल' जादों आरो बेनिखायनो दिनै रायजोफ्रा बीपीएफ सरकारनि बिरुद्धे बिद्रह खालामदों आरो बे सरकारनि बिरुद्धे बिसायख'थिनि दावहाजों नांनो थाखाय यूपीपीएलआव आगान सुरबोदों आरो बेनिखायनो गोबां रायजो राजाफ्रा जायफ्रा बीपीएफनि दुर्नीतिफोरखौ नुबोदों, बीपीएफनिफ्राय गासै सुबिदाफोरखौ बन्चित खालामना दोनजादों, बेबायदि रायजोफ्रा दिनै बीपीएफखौ गारनानै आरो गुबुन गुबुन संगठनखौ गारनानै यूपीपीएलआव बाहागो लानानै यूपीपीएलनि सोद्रोमा हिसाबै जानो हाबफैदों। बिथाङा बुंबावदि हाग्रामा महिलारिया थांनाय बिसायख'थिनि बादि रायजो राजानो थाखा फैसा होनानै सोरखार दाबोदों, बेबादिनो देग्लायनि बिसायख'थिखौबो गेलेनो नाजानाया देरहानो हानाय नङा होननानै बिथाङा फोरमायथिदों। जाहोना बेनो जे रायजो राजाफोरा जाख्लनायनि हेंथायै गसंथाङोब्ला बीपीएफ राजखान्थि हान्जानि मोनथोरा खामानि होनाय नङा होननानै बिथां बसुमतारिया बुंथिबावो। हाग्रामा महिलारियाथ' बुंखागोन, खारन बिथाङा थांनाय समफोरनि जि बिसायख'थि बे थाखा फैसा बाहायनानै धमकि समकि होनानै सरकार दाबोदों आरो दाबो बे एखे रोखोमनि सरकार लानो हाबो होनो सानदों। खिन्थु रायजो राजाफ्रा जेब्ला बेबायदि अन्याय अनागारनि बेरेखायै जावख्रिखाङो, गसंथायो, अब्ला बिथांमोननि थाखा फैसा मानसिनि धमकि समकि गोहो बोलोफ्राबो खामानि होआ। रायजो राजानि बेबायदि जांख्रिखांनायखौ गोरलै साननानै दाबो सोरखार दानो हागोन होननानै हाग्रामाया गोसोजों सानदोंब्ला बियो जाम्बानिसो खामानि जागोन होननानै गबिन्द बसुमतारि बिथाङा फोरमायथिदों। आरो बेनिखायनो जुदि जनसाधारणनि रायजो राजानि बे जांख्रिखांनायखौ बिथाङा जुदि गोरलै होननानै दाबो सरकार दानो हागोन होनना सानदोंबा बेयो बिथाङा खोब समाव मुर्खनि सोरगोआवसो रायजो जागासिनो दं। ओरैहाय बे हाबाफारियावनो यूपीपीएलनि नेहाथारि नजरत इस्लाम बिथाङाबो नुजाथियो। यूपीपीएल राजखान्थि हान्जानि नीति आदर्शखौ नुनानै रायजो राजाफोरा गोजोननाय मोननायनि थाखायनो बीपीएफ राजखान्थि हान्जानि गोबां मददगिरिफोरा यूपीपीएलआव आखाइ गोरोबहोदों होननानैबो बिथां नेहाथारिया बुंथियो। বিটিসি তেতিয়া পৰিৱৰ্তনৰ জোৱাৰ উঠিছে। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ খবল নিকা আৰু স্বচ্ছ নেতৃত্ব বিটিসি অঞ্চলৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ লোকে এই দলটোৰ প্ৰতি আকৃষ্ট হৈছে। এই দলটোৰ যিটো নীতি আদৰ্শ তাত আপ্লুত হৈছে। बेनि अनगायैबो बिथां नेहाथारिया फोरमायथिबावो दि थांनाय 15 बोसोर बीटीसी सालायनायाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि जाख्लनाय, अपसासन आरो दबथायनाय बादिखौ रायजो राजाफोरा नुनानै बुजिनानै सानफा एफा बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय गोबाङानो यूपीपीएलआव हाबफैदों। বিগত 15 বছৰে বিটিসি অঞ্চলত যে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ নেতৃত্ব কেৱল লুণ্ঠন, অপশাসন আৰু দমন চলিছে, এই কথাটো ৰাইজে আজি বহি প্ৰকাশ ঘটাইছে। যাৰ কাৰণে প্ৰত্যেক দিনাই বিপিএফ দলৰ পৰা শ লোক ওলাই আহি আমাৰ এই यूपीपीएल দলত যোগদান কৰিছে। फैगौ 4 एप्रिल खालाराव जानो गोनां बीटीसी बिसायख'थियाव रायजो राजाफोरा यूपीपीएल राजखान्थि हान्जानो भट होनानै देरहासार खालामनोबो खावलायदों यूपीपीएलनि नेहाथारि नजरत इस्लाम बिथाङा। অহা 4 তাৰিখে বিটিসিৰ নিৰ্বাচন হ'ব গৈ আছে। মই এই স্বাগতে আপোনালোকৰ সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে বিটিসি অঞ্চলৰ প্ৰতিটো জনজাতীয় গোষ্ঠীক অনুৰোধ জনাম যে আপোনালোকে এইবাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ অপশাসন উফৰাই পেলাই
प्रमोद बर डांगरियार नेतृत्वत UPPL दलर सरकार गठन करात सहयोग करक और आपनालोके आश्वस्त हो थाকক प्रमोद बर डांगरियार जी भावमूर्ति प्रमोद बर डांगरियार जी नीति आदर्श এই নীতি আদর্শই BTC অঞ্চলতে এক আমূল পরিবর্তন আনিব देग्लायनि बिसायख'थियाव UPPL मोन बेसेबां मासियाव देरहानो हागोन होनना सोंनायाव बिथाङा फोरमायथियो दि देग्लायनि बिसायख'थियाव 40 नि गेजेराव 40 मासिखौनो देरहानानै जै जागोन होननानै बिथाङा बुंथिबावो आमितो बिचारिम जे BTC অঞ্চলৰ ৰাইজে এবাৰ আমাক 40 খনৰ ভিতৰত 40 খনে দিব তথাপিতো আমি UPPL দলে আমি আশা কৰিছো এবাৰ 30 অতি কমে 30 খন আসন লৈ আমি একক সংখ্যাগৰিষ্ঠ আসন লৈ UPPL দলে চৰকাৰ मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो मोन 15 पार्टिफोरा UPPL आव आखाइ गोरोबफैयो बे हाबाफारियाव आलासि महरै नुजाथिफैदोंमोन NDABP नि आफादगिरि गोविन्द बसुमतारी बेनि अनगायैबो नुजाथिफैदोंमोन कक्लाबारि समष्टिनि MCLA अनिक बसुमतारीया लोगोसे नुजाफैबावदोंमोन NDABP नि भूपेन बड'सा जी गेवलां आरो UPPL नि सेक्रेटारि नजरत इस्लाम बिथांमोना रायखांनो गोनां खोथाया बेनो दि बे हाबाफारियाव बर'नि हारिमु मोसानाया हाबाफारिखौ समायसारहोयो बाक्सा सिमलानिफ्राय गला बसुमतारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां BTCनि गाहाय दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा BPF राजखान्थि दोलोनि बिजाथिफोरखौ फोसावबाय फैगौ 2020 मायथाइनि 4 एप्रिलाव बिसायख'थि आय'गजों खुंजानो गोनां BTC बिसायख'थियाव BPF राजखान्थि दोलोनि जानानै गेलेनो लानाय बिजाथिफोरनि मुंखौ BTCनि गाहाय दैदेनगिरि बिथाङा गौरां भेलि हटेलाव रबिबार मोनाबिलि 6:30 रिंगायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावनानै होयो 4 एप्रिलाव जितु निर्बाचन হ'ব आमार BPF दলৰ পৰা जितु प्रार्थी घोषणा আজি 3rd फेज হ'ব আজি BPF राजखान्थि दोलोनि आफादगिरि बिथाङा फैगौ 4 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थिनि जोबथा बिजाथि फोसावनायाव उदालगुरि जिल्लानि धनस्री बियाबनिफ्राय फैला बसुमतारी बिथांखौ मख'जेनो आरो ननै सेरफांनिफ्राय सुरेश तान्ति कक्लाबारिनिफ्राय धीरेन बर' मानास सेरफांनिफ्राय धनन्जय बसुमतारी क'क्राझार गुमानिफ्राय रबिन्द्र ब्रह्म लान्सार कुसुगावनिफ्राय जर्ज बसुमतारी फकीराग्राम बियाबनिफ्राय BJPनि बिजाथि नाग्रिजुलि बियाबनिफ्राय BJPनि बिजाथि तुरिबारिनिफ्राय AJP पार्टीनि बिजाथिफोरखौ फोसावनाय जायो धनस्री समष्टित आमार फैलाव बसुमतारी ननै सेरफाङत हल आमार आगरे एक्जिस्टिं MCLA सुरेश तान्ति कक्लाबारित आमार धीरेन बर' केन्डिडेट হ'ব मानास सेरफाङत হ'ব आमार धनन्जय बसुमतारी रहिन्द्र ब्रह्म गुमा समष्टित कुसुगावत হ'ব जर्ज बसुमतारी बे बुब्लियावनो हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथियो दि BPF गासै 37टा समष्टिफोराव बिजाथि फोसावदों बेनि गेजेराव 27टा समष्टिफोरावनो देरहासार जानो हागोन आरो BJP आरो AJP आ मोनथाम समष्टियाव देरहानो हागोन होननानै फोरमायथियो 37 आमार पुरा कन्टेस्ट আছে 37ৰ ভিতৰত আমি 25 টো আহিব আমাৰ BPF দলে আৰু BJP টো দুটাটো শিওর পকৰাগ্ৰাম আৰু নাগৰিজুলিটো BJP হিচাপে আহাটো শিওর আৰু AJPও 100% আহিব থুৰিবাৰী পৰা बिथाङा फोरमायबावदि बिथांमोननि दोलोआ खुंथायखौ फैफिनगोना रोखा जाबाय बे बिजाथि फोसावनाय हाबाफारिजोंनो लोगोसे महिलारि बिथाङा कर'ना भाइरासआ जोंनि आसामाव गोहोम खोख्लैनो हाया आरो बेनि थाखायनो फैगौ 4 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थियाबो पस्टपन जानाय नङा होननानै बिथाङा बुंथिबावो আমাৰ অসমত এনেকুৱা করোনা ভাইরাসৰ কোনো ইফেক্ট নহব মই যিমান লিখি জানো যেহেতু ইয়াৰ টেম্পাৰেচাৰৰ কথা অসমৰ টেম্পাৰেচাৰটো করোনা ভাইরাসৰ কাৰণে পজিটিভিটি নহয় क'क्राझारनिफ्राय बिनोजन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां इरिगेशन बिफाननि MCLA राजीव कुमार ब्रह्म बिथाङा नटिफिकेशन होखांनायनि उनाव गावखौ देरहासार जागोन होननानै फोरमायथिदों BTC काउन्सिलनि सोलिफु समनि इरिगेशन बिफाननि मावफुं सोद्रोमा राजीव कुमार ब्रह्म बिथाङा बनरगाव बियाबनिफ्राय गावखौनो देरहासार जानो हागोन आरो ब्रैथि खेबनि थाखाय BPF राजखान्थि दोलोआनो BTC आव सरकार दागोन होननानै फोरमायथिदों 100% शियोर कियनो आमार ओपरत रायजोआव বিশ্বাস আছে माने जिखाथ' 100% मोर फाলৰ পৰা অন্য সন্দেহ নাই बनरगाव बिसायख'थियाव रावबो बिजाथिया फेक्टर जानो हाया होननानैबो बिथाङा बुंथिबावो মই ভাবো আনকণ্টেষ্ট হ'ব যেন লাগে মই তাৰমানে এতিয়ালৈকে বেলেগ পাৰ্টিৰ পৰা কোনো মানুহে আজিলৈকে মানে নগা ৰাইজহুৱা মিটিং কৰা নাই অলপ শুনা পাইছে অফিলৰ পৰা মানে কয়টা জায়গাত সোমাইছে বুলি কিন্তু ফেক্টৰ নহয় মেজৰ নহয় क'क्राझारनिफ्राय बिनोजन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बयबो राजखान्थि दोलोआनो गावबा गावनि दोलोनि जानानै गेलेगोन अदेबानि BJP राजखान्थि दोलोआबो माखासे राजखान्थि गोरोबथाय दंब्लाबो गाव हारसिङैनो गेलेगोन बे खोथाखौ बुंदों
UPPL राजखान्थि हानजानि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बयबो राजखान्थि दोलोआनो गावबा गावनि दोलोनि जानानै गेलेगोन अदेबानि BJP राजखान्थि दोलोआबो माखासे राजखान्थि गोरोबथाय दंब्लाबो गाव हारसिङैनो गेलेगोन আছে এইবাৰ নিৰ্বাচনী একদম খুকিয়া সবে কৈছে যে নিজে নিজে খেলিব ইতিমধ্যে বিজেপিয়ে কৈছে আমি নিজাকৈ খেলিম BPF খেলি আছে সবে খেলি আছে গতিকে আমি এইবাৰহে ভাবিছো যে ইয়াত গণতন্ত্ৰটো শক্তিশালী হ'ব হেলদি হ'ব আৰু সকলো পাৰ্টিসিপেশনটো যদি নিশ্চিত হয় তেতিয়াহে গণতন্ত্ৰটো মানে হেলদি হয় बेबाराव रायजोनि सरकार जागोन रावबो EMGM आरो गाहाय दैदेनगिरिफोराव पावार थानाय नङा रायजोफोरानो सालायगोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ আৰু মই কৈছো এইবাৰ এটা ৰাইজৰ চৰকাৰ হ'ব এতিয়া আৰু কোনো EMGM চিফ ডিপুটি চিফৰ দাদাগিৰি নহব ইয়াতে ৰাইজৰ চৰকাৰ হ'ব ৰাইজে নিজে চলাব চৰকাৰ পলিসি বিলাক প্লেনিং বিলাক ৰাইজে কৰিব উন্নয়নৰ কাম ৰাইজে কৰিব গতিকে আমাৰ যেটো ঢৌ আহিছে সেই ঢৌটো প্ৰতিষ্ঠান বিৰোধী ঢৌ এন্টি ইনকামবেন্সি যেটো আহিছে আৰু হিটো সব ৰাজ্যতে হয় সব দেশতে হয় আৰু এনেকা ঢৌ আহিলে কোনো ৰাখিব নোৱাৰে এতিয়া মই ভাবিছো যে তেখেতসকলৰ কৰোৰ কৰোৰ টকা যিয়ে নহওক কিয় হিটো আৰু ৰাখিব নোৱাৰে এইবাৰ পৰিৱৰ্তন নিশ্চয় আহিব আৰু পৰিৱৰ্তনটো ৰাইজৰ স্বাৰ্থত আহিব प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा मरेल बिटिआर बानायनो नाजानाय मोजांनो मावफुं जागोन आंहा फोथायनाय दं होननानै बिथां बर'आ बुंथिबावो रोल मडेल निश्चय হ'ব जितु অঞ্চলৰ প্ৰধানমন্ত্ৰীৰ আশীৰ্বাদ আছে সেই অঞ্চলটো আগুৱাই যাবই তেখেতে কৈছে যে ইয়াত মানে আৰু এটাও ব্লাড একটোপো ব্লাড ইয়াতে যাহাতে নপৰে ইয়াত সকলো নিৰাপদে থাকিব পাৰে অকল বড়ো নহয় সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহ যাহাতে নিৰাপদে থাকিব পাৰে আদিবাসী হওক আজি মাইনৰিটি হওক বেংগলী হওক যি জনগোষ্ঠীয়ে নহওক ৰাজবংশী হওক সকলো নিৰাপদে থাকিব পাৰে এই কথাটো প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈ গৈছে এতিয়া আৰু আমাৰ কোনো ভয় কৰিব লগা নাই ইয়াৰ পিছত যদি আৰু কোনোবাই যদি ইয়াত ভাইলেন্স কৰিব বিচাৰে ব্লাড সেট কৰিব বিচাৰে এই কাৰণে আজি ইয়াত ভাৰত চৰকাৰে ইয়াত ৰেসপন্সিবিলিটি ল'ব গতিকে এই কথাখিনি আমি আশ্বস্ত হ'বলৈ পাৰিছো আৰু এই কাৰণে এতিয়া বিটিআৰ চুক্তি হোৱাৰ পিছত নিশ্চয় ইয়াত এটা মডেল হিচাপে আমি তৈয়াৰ কৰিম কাৰণ 17 বছৰে যেটো হোৱা নাই এইটো আমি কৰিব লাগিব আৰু ইয়াৰ কাৰণে বহুতে আমাক সহায় কৰিবলৈ অলৰেডি আগবাঢ়ি আহিছে আৰু সবৰো সহায় সহযোগিতা লৈ প্লাই নিশ্চয় 32 লাখ মানুহৰ সমস্যা আমি সমাধান কৰিব পাৰিম रायजोफ्रा बिथांमोननि पार्टीखौनो मोजां मोनदों बेखायनो जेब्लाबो जोगदान होफैबाय थादों आरो जोंबो बरायबाय थादों होननानैबो बिथां बर'आ बुंथिबावो बिजाबगिरिफोरनि मुंखौ थाबैनो फोसावगोन होननानै बिथाङा बुंबावो क'क्राझारनिफ्राय बिनोद नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां चिरां डिस्ट्रिक्ट कमिटिनि बानजायनायाव UPPL आखाइ गोरोबफैनाय मेल सामलायदों थांनाय 2 मार्च खालाराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासा JSB गेलेग्रा फोथाराव चिरां डिस्ट्रिक्ट कमिटिनि बानजायनायाव UPPL आखाइ गोरोबफैनाय मेल सामलायनाय जायो मदिनो मोननाय बादिब्ला BPF आक्रासु NDF BP PGS CBM बायदि आफादफोरनिफ्राय खमैबो 500 सुबुंफोरा UPPL आखाइ गोरोबफैयो खुंजानाय आखाइ गोरोबफैनाय हाबाफारियाव UPPL नि आफादगिरि प्रमद बर'जों लोगोसे NDF BS नि BR फेरेंगा आरो UPPL नि स्पेशल इनभाइटि उर्खाव गर ब्रह्म बिथांमोनाबो नुजाथियो জনসাধাৰণে সেন্স বিচাৰিছে গতিকে জনসাধাৰণে সেন্স বিচাৰিছে গতিকে আমি আউট অফ 30 ST সিট 32 পামে হেতু আমি 100% সিওর चिरांनिफ्राय फाखन गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैनायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासैनायगिरि नोंथांमोनसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों।